जाबायलै नोंसोर हाबजोबाखै जाम्बाफोर खुगाजोंसो गान खननांगौमोन ना गोदोनि बायदि मानो दिग दामनांगौ जाखो बेनोथ' जादो रावा आयौ एफा फुङाव जौ लोङोना आबै दा मागिनो हानाय नङा नोङो आबै मिथिबाय औ मागि फैसा मागियो आबै जौ लोंनाङा दा थांफिननो हानाय नङा एफा गोजाननाया हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दाथ' बैसागुनि दिन नालाय नै ओमफ्रायहाय दा नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामलांबाय थागोन आरोना दिनै जायगा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दाथ' बयबो रंजागासिनो खोमा नङा होमबा जोंहाथ' नै न'आवनो थानाय जायो सोर सोर फैयो माबायदि फैयो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आङो दिनै मा जायो मा जाया ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय होमबा थोदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै ओमफ्राय सोर सोर बैसागु मोसानो रंजाखो ओमफ्रायहाय खिन्थाहरबानो जाबाय दे दाथ' दामानि इउटुबखौ नायनो टाइम दंना गैयाथाय ना सोरबा सोरबा बैसागु रंजाग्राफ्राहाय ओमफ्रायहायथ' नै दिनैथ' फुंनिफ्रायनो रंजानाय जागोन मैयाथ' फुजा आरि होदोंमोन नालाय गामियावहाय ओमफ्राय दिनैसो आरोना रंजानायाहाय मैया रावबो रंजायासै दिनैनिफ्रायसो रंजानाय जागोन आरोना थुदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै नै ब्रेकफास्टआव बेखौसो जालाबायनो नागिरबाय दिनै जेबो संनो बाबाय आरोना बानायनो बाबाय कफि लाबाय नै ब्लेक कफि बेयाव जेबो गोदै गैया ओमफ्राय नैबेखौ फुदुंबाय थावा फुदुंबाय नैबेखौहाय गुदुं खालामसै आरोना बेखौहाय गोदै जानो गोसोबा हानि होनानै जाजाबाय ओमफ्रायहाय नै बेबायदि वेफल्स बियो हानि होजाबाय नङाबा ओरैनो जानोबा जाजाबाय आरोना ओरैनो गोदै गैयै जानोबा बेखौ फुदुंनानै लाग्रोसै नै ओरैनो गुदुंल' खालामनांगौ सेबथादानो खाथि नै बायगुलायबाय आंहा बांद्राय गोरा खालामनानै गुरैसोना बुस्थुआनो एसे एसेयावनो बायो माबायो ओरैसो मोनदों मारै जाखो थारनोसै मिथिला ओरै जादों बैसागुनि कालार लागायदों नै बैसागु बन्द'नि कालार लागायखाबाय ओमफ्रायहाय दा नायनोसै माबायदि जागोन रिजाल्टआ नैबेनोमोन पेकेटआहाय नै दासो देखायनो रोंबाय आङो बेनोमोन आरोना बेयो जाहैबाय नै ब्रेन्डआहाय पेराडाइसनिनो सिनामन ब्राउन कालाराहाय माबायदि जागोन नै बेयावथ' बिदि होनाय दङ दा नायनोसै लास्टावहाय औ जाबायना दे दे बैसागु मोसाग्राफ्रा नै ओमफ्राय गामसा खेबजाफैलायबाय बिसोर हनै सासेया हनै देरना होबाय रेस्ट लाफैगुलायहाय बिसिना बैसागु मोसानाया गाना जोबना होबाय नङा मालाय रेस्ट लादों फैसा खम मोननो देखायनांगौ बेसेबां बुरजा मोनथाय बिदि नङा मोनना होयो 400 नङामोन ना 400 जाबाय दे आर'नाइ खादो दाना आर'नाइ थालांखो नै सोरनि आर'नाइया बाबामोन सोरनि नोंनि आयै बावगुलायो आर'नाइखौनो बावो सोरबा उल्था लाबाय मोजाङै ला उल्थासो जादों बा आगरा उल्थासो जाबायना बिदि नङा नोंनाबो उल्थासो जाबाय नोंनाबो औ नोंनाबो नै नोंना थिग जाखाबाय ओरैसो औ नैबे बाबा नोंनाबो उल्था जाबाय मोजां लानांगौ बाल बैसागुआव हा बे आगर नङा नैबेसो साया जानांगौ औ दे दामलायखाबाय हनै हाथाय नायदों आं मादैना हारसिंसो
दे औ औ दे मादै औ मारै जानाय नङा बियो मानसिफ्रा खेंफैनो रोङा ना सोरबा ओंखायनो बेखौ बैसागु समावहाय बिदिनो दोनबाय थानांगौ आरो ना नङाबा रागा जोङो ना रोङाबा बेखौ बैसागुनि गामसा गानहोनो नागिरबाबो गाना बे बोरै गामसाया दिनै बेसेबां ना गारहरोसो गाननो लाबोबानो गारहरोसो गामसा गानसै दे बैसागुनि गानो इस फिथाइ जानायासो होथारदों सिख्लाफ्रा जोंना नै आयै आयै नै मालाय दे मोसादो नोंस्रा मोसादो होमबासो मोसासिगोन बियो औ आयै ना सिख्लाफ्रा दे मोसादो दे नानै दे दे औ मोसानाया बेसे बुरजा थांखो नोंसिना जोब्बाय आयौ मोसाबावनो थिनबाय हनै बेहा थांबाय मा आयै औ नोंहा दे हारसिं जादो हरदो फैसा सिथाबलायनांगौनो मालाय नै बैसागु हाबजेन फैनाया दे र' दामद' औ दामदो दे औ नै बैसागु जादों ना मामामोना बैसागु जादों मामामोना बैसागु जादों नै सिख्लाफ्रा आयौ बिसोर मा फट' लालाय जाखो लाजिनाङाहाय सिख्लाफ्रा लाजि नामा नै आयौ नै दै गागोन हनै फट' सुटआ हनै बिदा बिनानावफोर औ आयौ नायखोदावलायोसो बिदाफ्राबो आयौ स्टाइलाव नै बैसागुनि दिखाय hai merah hai beran putri anu botol sih hodeli mak lamun deh buat yang sebenarnya lebih gendang dia lu kayaknya malai sebelah ijo nami munam di sini ada. Ya, nggak tahu lah yang baik. Yo, hari sih. Ada dia yo. Ini raankhw film mana jadi? Bwisagu. जोङो नै लोगोफोर
माबायावहाय थांगोरनि आरोना बै दुब्लि बारियावहाय एसे गाबोन जानो थाखाय मानिमुनि फुनानै लायगोरनि मानिमुनि लायनोसै ओमफ्राय दा रंजानाय बाजानायखौ एसे नायफैबावनोसै दा बेलासियावसो एसे फैबावगोन नालाय मानसिफ्राहाय दाबो फैजोबाखै आरोना थ' मानिमुनि बेसेबां मोनो गाबोन जानो थाखाय सान्दुङावहाय दिगदार जायोना ओंखायनो बेलासियाव खाना दोनखानोसै गाबोन जानोसै नांगौबा गाबोन हास्लाबा जायो नै बे न'आवहाय जोंनि अपोजिटनि न' आरोना बियो बिसिना मालाय दिनै प्रग्राम जागोन न'आवहाय एकदम पुरा माइक लाबोजोबखाबाय आरोना पुरा माइक लाबोजोबखाबाय दा ओरैबायदि दिगदार जाखासिगोन मोनायावहाय माने हख्रावबाय थासिगोन आरोना सेंग्राफोर थायो नालाय बेयावहाय बल गेलेग्राफोर ओमफ्राय दा बिसोरो एकदमबारे माबासिगोन आरोना नै दामजेनखाबाय गोग्गोमनो नै सासे फट' खेबजागासिनोलाय नै सासेया बेखौसो नायबाय थानांगौ ओमफ्राय नै सासेयाबो अयथासार फट' लालाय रिल्स लालाय अयथासारनो बिहाबो सासेया नै खेबना होबाय थाग्रा नै ओमफ्राय नायबाय थानांगौ बेखौनो नै मानिमुनियानो माथो एफा मोजां मानि नंला आरोना जानै दङ दंनायालाय मोजाङाबो नै बेयाव खानोसै मा बियो नै सोना आंनि नैबे मा दे नैबे नै मुनि खानोसै दे मानिमुनि जा मोजां मोनदों आलियाव थाबायनो नै सान हाबहाङाव फैलायदोंमोन जोङो गोजानो आरामनो खानानै लांसै मोनालायसिगोनसो नै बिसिना दामनाया जा दासिमबो खोनाफैयो बेयावनो खोनाफैयो दा न'आवसो जोंनि न'आवसो बिराद ग्रुं ग्रुं खोनायबावसिगोन मोनायावसो दा रासिन जागोन आरोना दा उन्दुनांगौसो जालायसिगोन बिसिनि दामनायजों फैदो मा जाखो आंना फिसाला खि ओंखारबाय बेसे बुरजा मोनखो मोसाखांनानै नायनोसै 150 ओमफ्राय दे 100 जमा खालामग्रोदो दस्रा जमा खालामदो आलदा 84 900 300 ओमफ्रायहाय लान्जाया गैयाना बेयाव 720 हरलाय बेखौ साननि होनबालाय 740 जाहैबाय 700 बेयाव बेसेबां दं बोरै फैसा खुस्राफ्रा फैसा खुस्राबो दंमोन ना बे 10 थाखा बेयाव बेसेबां थाखोमोनलाय बेयाव बेसेबां दंमोनलाय र' 300 300 40 दिनैल' मागियो 100 होग्रोदो दे र' सानग्रोथोंब्रा 400 थांबाय 500 600 700 30 40 50 60 बुरजाखौ मोनजोब्बाय जाम्बा हजि माबायदिबो मोनबावबाय बेसेबां ओइ 10 थाखा खाजाजों 10 थाखा मागि देरबावसो दं जाबायलै नोंसामोन हाबजोबाखै जाम्बाफोर नै 40 नै दाना नै राननानैहाय बेसेबां बुरजा मोनखो देखायदो बेसे बुरजा मोनखो खिथादो ए आब'नायाबो बे हेनरिनि ना नैबे आंनिसो ए बेजों 52 150 152 मोनबाय गासै टटेला बेसेबां मोन होनलाय 760 मोन साबा नालाय 152 मोनबाय जोब्बाय बिसिना मोसालानो जोब्बाय माबा खुगाजों गान खननांगौसोमोन ना आहा औ आंलाय मोनसे गान खननो जाखो तो सिंगां थांबाय आं मानो दामबावनांगौ दे खुगाजोंसो गान खननांगौमोन ना औ गोदोनि बायदि मानो दिग दामनांगौ जाखो बेनोथ' जादो रावा औ आं